आसा आं गामिनि गावबुरा हिसाबै दिनैनि जिथि रंजालि फोरबो फालिनायनि सोमोन्दै नोंथांमोननो खिथाहरनो सानदों। जोंहा आं गावबुरा जाजेननायनिफ्राय देग्लाय जोबसियानो जाबाय बे बैसागु बायबानो आंहा गावबुराया जोबफिनो। दा बे बैसागुखौ खुंफुंनो मोननानै आं गोसोखौ बहुद गोजोननाय मोनदों। दा बेनो जोंहा बैसागु खुङैया मथा मथि 7 बोसोरसो गेप्स थाबायमोन माखासे इक'नमिकलि प्रब्लेमनि थाखाय। दा देग्लाय खुनुरुखुम एसे जा थाइसे थाइनै कन्ट्रिबिउसन खालामनानै मोनदों, बेजोंनो एसे नाजानानै बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों आरोखि। दा जोंहा गोबावथार जाबायमोन, दामग्रा देग्रा गैया, खुनु प्रेक्टिस होननाय गैया जोंनि गामियाव। दा बेनि थाखाय जों गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होनो हाथ'वाखैमोन। दा जों दा उन्दै उन्दैफोरखौ स्टार्ट खालामजेननायनिफ्राय जेनेबा दा फिसा फिसौ खेला गेलेहोजेननो नागिरदों। बहुद 7 बोसोर गाहाम गेप्स जाबायमोन नालाय, दा ओंखायनो जोङो देग्लायनिफ्राय कन्टिनिउ खालामलांफिननो सेस्था लादों आरोखि। दा जोङो माखासे आयदाफोरखौ, माखासे दैदेनगिरिफोरबो दंबावो, गथ'फोरनि जथ'नाखि आयदा दं बेखौ गेलेहोनो आखायाव लादों। आरो लोगोसे लिटारारि प्रग्राम दङ, खन्थाइ आवरायनाय, बिदिनो एक्सटेम्पर स्पिच बेफोरबायदिखौ जोङो बानायगोन। आरो लोगोसे कालसारेल प्रग्रामाव बिदिनो सिंगेल मोसानाय, डुवेल मोसानाय, बेफोरखौ गासिखौबो मोसाहोजोबगोन आरोखि। आरो बेल' नङा, जोङो जोंनि गार्जेन थरफनिफ्राय बिमा माहारि बिफाफोरखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। दा सोर बेसेबां बाहागो लानो हायो, सोरहा बेसेबां साहस दं, बेखौ नायलांनोसै मा जायो खोथा। आरो बिदिनो दा बर्थमान नै दासो खुलिजेनदों। दा जों खेला गेलेनो थाखाय आखायाव लाबाय। बेखिनियानोसै आरोखि, जोब्बाय। गोजोन्थों। बे रंजालि बैसागु फालिनायजों आदसा आं बेखौनो बुंगोन, माने जोंनि रंजालि फोरबो फालिनायजों जोंनि बर' रायजोफ्रा थिग बेफोरबायदिनो रंजा खुसि थायो। आरो लोगोसे बयबो जाहाथे जोंबायदिनो बेफोरबायदि फोरबोखौ फालियो, जाहाथे हारिया डेभेलप जालाङो। माने बोसोराव बोसोरसे खामानि मावनानै मेंनाय देहाखौ जोङो माने सुग्लाय होनाय एसे रंजानायजों, आरो माबा मोनसे बोराबलायनायफोरखौ जोङो गावजों गाव माने फ्रि भाबै मोखां नायलायनानै रंजालायनो हाफिनो। बेनि थाखाय आं बयबो माने बे फोरबोखौ फालिनो थाखाय खावलायनाय जायो। गोजोन्थों। लोगोसे बिथाङा जोंनि इन्डियानिनो सासे राफोद इउटुबार आरो जोंनि जाथायबारि गामिनि मानगोनां गावबुरा आरो बेजों लोगोसे गामिनि मानगोनां दैदेनगिरि आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बे बैसागु फोरबोखौ जोंनि गामिया फालिनो हादों। आरो आं आसा खालामो बेबायदिनो जों जाहाथे बोसोरफ्रामबो फालिबाय थानो हायो। बैसागुआ मोनसे गोदान बोसोरखौ बरायनाय, बाहाय मानि धोरोम गैया। बे मोनसे बोसोर, गोदान बोसोर। बेजों लोगोसे जोङो आनान गसाइनाव बोर बियो, जाहाथे जोंनि आबाद मावनायफ्रा मोजाङैनो मोजां जालांनाय बायदि आरो फिथाइखौ मोजाङै मोजां मोननो हानाय। बैसागुनि ओंथिया बेसो। आरो मोनसेया जाबाय जों गावखौनो गोदान खालामनानै लानाय। जों थांनाय बोसोरफ्राव सोरखौबा सैलाया सुवा ना, नांलाय खमलाय, दावराव दावसि, सोरखौबा मेगन सादोंबा जों बेखौ ज्राब गारनानै जों गावखौनो गाव गोदान जोनोम लाफिननाय। आरो जोङो माने समाय लानायनाय, रादाय खालायनाय गावजों गाव, जाहाथे जों अनलायनानै खौसेथियै जोङो आलो गोजोनै गामिखौ दैदेनलांनो हायो आरो न'खरखौ जोङो मोजाङैनो मोजां खुंलांनो हायो। आबाद मावनायजों, बिजनेस मावनायजों, बाहाय माने आबाद मावनायनिल' माने खोथा गैया। माने जोंनि फालांगि मावनाय बा जिउ थांनानै थानायनि थाखाय बा लिरनाय फरायनाय, बेफोरनि थाखायबो जोङो आनान गसाइनाव आर'ज बियो। दा बैसागु फालिनायनि ओंथिया
बिसोर सोरबा सोरबा सानो बे मोनसे माने फुजा खालामनाय बा हिन्दुफोरनिल' बे नङा बैसागुआ बयनिबो गोदोनि समाव जोङो केलेन्डार तारिख जोङो बांलानिसो लायोमोन इंराजि लानायाथ' बांद्राय गोबाव जायाखै दा इंराजिनि केलेन्डार एबा तारिखफोरखौ लानायनि खेथ्रआनो जाहैबाय जोंना माने दा दुनियाया गिदिर जों बे दुनियाखौ गिदिरबाबो गुबुन गुबुन हादर दंबाबो जों माने खौसेथियै जाहाथे मोनसेयैनो जोङो मोनसे तारिख लानानैनो जों जाहाथे जोंनि थांनानै थानाया गोरलैसिन जायो फालांगि मावनाय बेबसाय बेफोरबायदिनि थाखायनो जोङो दा माने इन्टारनेसनेलि इंराजिनि केलेन्डारखौ लानाय जायो दा गोदो माने इंराजियाव ग्लबेलाइजेसन होनो जेनेबा थांलाय फैलाया खममोन गोदो गैयामोन नालाय दा लकेल केलेन्डारजोंनो माने सोलियोमोन दा बांसिन माने इंराजिनि केलेन्डारखौ मानिनाय जायो जेरै चाइनिसफ्राबो बिसोर गावसिनि केलेन्डारखौ मानियो बिसोरो लसार होनो चाइनिसफ्रा जोंना दा बे बैसागु चाइनिसफोरनाबो गावसिनि केलेन्डार दं आरो इंराजिना जेरै जानुवारियाव निउ इयार थिग बेबायदिनो जोंना बे बैसाग दाना जाहैबाय जोंनि गोदान बोसोर मानो होनबा जों गोदो आबै आबौनिफ्रायनो फालिबोनाय दा बैसागुनि ओंथियानो जाहैबाय जोङो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जों गावखौनो सोलायनानै लानानै जों जाहाथे जोंनि संसार जानाय एबा रायजो जानायाव जोङो साबसिननिफ्राय हामसिन जायो सब समाय माने जोङो जोनोम जाफिनबाय थायो बैसागु फालिनायाव दा बेनि ओंथिया बेनो जोबोद मोजां आरो आं आसा खालामो जोंनि गामियावबो जाहाथे हारिमु आफादखौ जों दानो हायो जोंबो मोनसे गोथैबारि गामि हारिमु आफाद बेफोरबायदि मोनसे आफाद दानानै जोङो माने बै कालसारेल मा होनो डिपार्टमेन्ट बाहाय जोङो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हायोबा मोजां जागोन होमब्लासो जोङो एसे एनै सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ मोननो हागोन जेरै खाम सिफुं ना दामग्रा देग्रा बिदि बायनायनि अनसुंथाइ हरो बेनिफ्राय न' लुनो बेफोरबायदिबो अनसुंथाइ हरो जाहाथे जों बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लायोबा जोङो बेफोरबायदि मोनथायखौ मोननो हानाय बायदि सरकारनिफ्राय आं बेखौनो आसा खालामो जाहाथे जों सायख'लायनानै सोरखौबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेफोरबायदि दायोबा मोजां आरो बेल' नङा आङो माने खावलायबावो जोंनि गामिखौबो जाहाथे रेजिस्ट्रेसन खालामनानै लायोबा मोजां जोङो माने ससाइटि एक्टआव रेजिस्ट्रेसन खालामनानै लायोबा जाहाथे माने गोख्रों जानाय बायदि जोंनि गामिया ससाइटि एक्टआव रेजिस्ट्रेसन खालामोबा जोङो जेनेबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ट्रेजारार ओमफ्राय 7 मेम्बार टटेल 7 जन नांगौ बेखौ खालामनानै लानो हायोबा जोङो गोरा जायो आरो जोङो डनेसन मोनगोन